खुलुमबाय स्टुडियाव दं आं उदांस्रि मोसाहारि। बिश्वनाथ जिल्ला नदुवार दख'रा बर' फरायसा आफादा 2024 मायथाइयाव मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनाय नदुवार दख'रा बेन्दोंनि गासै फरायसा आरो दिथागिरिखौ बरायदों। बिश्वनाथ जिल्ला नदुवार दख'रा बर' फरायसा आफादा गुबुन बोसोरनि बायदियैनो देग्लाय 2024 मायथाइयाव मेट्रिक आनजाद उथ्रिसारनाय नदुवार दख'रा बेन्दोंनि गासै फरायसा आरो दिथागिरिफोरखौ सोरां गोजौ आरो गेजेर फरायसालियाव फरायसा आरो दिथागिरिखौ बरायनायजों लोगोसे फरायसाफोरजों सावरायलायनाय हाबाफारिबो लाफायो। बे हाबाफारियाव बिश्वनाथ जिल्ला बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि उखिल बसुमतारी, लेनिन ब्रह्म, लोगो गाहाय नेहाथारि, लोगोसे लेङाइ नेहाथारि नारायण बसुमतारी आरो दख'रानि बिबानगिरि बिथांमोना बाहागो लायो आरो बे हाबाफारियाव सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानायफोरनो मान बिलाइ बावनाय जायो। लोगोसे गासैबो उथ्रिसारगिरिफोरखौ आर'नाइजों बरायनाय जायो। गिबियावनो आङो नदुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिसिम बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानैहाय नैबे देग्लायनि मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जालांनाय फरायसाफोरखौ जि बानजायनायजों लोगोसे मान बावनाय हाबाफारि लादों बेनि थाखाय आं बिथांमोननिसिम साबायखर थाबाय। दा बे हाबाफारिजों लोगोसे जिहेथु थाखो 6निफ्राय लानानैहाय थाखो 10सिम फरायबाय थानाय फरायसुला फरायसुलिफोरखौबो बे हाबाफारियाव लाफानाय जादों हिसाबै जोङो बिथांमोनखौबो जोङो जथेस्थ' जोङो हानायसेबाङै जों बानजायदों। दा बेनो गोजोनथाव बाथ्राया बेनो जे देग्लाय नदुवार दख'रानि सिङावहाय गासै गंब्रै गोजौ फरायसालिनिफ्राय सा 95 मेट्रिक आनजादाव बिथांमोनहा उथ्रिसारनो हादों। आं सानो बे सा 95 फरायसुला फरायसुलिफ्रा मोजाङै जुदि आबुं सोलोंथाइखौ लाहैजोबनो हायोब्ला बे नदुवार दख'राखौहाय बिथांमोनहा जोबोद सोलायहोनो हागोन। बेनो दा बेजों लोगोसेनो उन्दै उन्दै जायफ्रा फरायगासिनो दङ आं बिथांमोनखौ खावलायनो लुबैयो गोसो होनानै फराय, मोजाङै फराय आरो लोगोफोरखौहाय जाहाथे बासिनानै लायो बेखौ आं खावलायगोन आरो बिथांमोननि दिथागिरिफोरखौ आं बेखौनो खावलायगोन जाहाथे गथ'फोरखौहाय मोजाङै जोथोन लायो आरो खालामजों लोगोसे न'खरनि आरो गामिनि थासारिफोरखौ जेन बयबो रायजो राजाफ्रा लोगो नांनानै मोजां खालामो, फरायनायनि थाखाय मोजां थासारि सोरजिना होयो। बेनो आरो गथ'फ्रा जेखि मोनसे बेकग्राउन्डनिफ्राय फैया मानो सोरबा न'खरा गोरिबबो जानो हागौ, सोरहाबा एसे थानायबो जानो हागौ, सोरबा एसे गोनांबो जानो हागौ। जेखि थासारिनिफ्राय फैया मानो बयबो गथ'फ्रा गोसो सिङाव मोनसे गोख्रों थांखि लानानै बिथांमोना फरायोब्ला जाफुङैनि जेबो खोथा गैया होननानै आं सानो। दिनैनि समाव बिश्वनाथ जिल्लायाव जि थाखो आनजाद होगिरि बिश्वनाथ जिल्ला हिसाबै माबायदि? बिश्वनाथ जिल्ला हिसाबै जोङो जोबोद मोजांखौनो बुंनांगोन। मानो होनना बुङोब्ला देग्लायनि बर' बिजोंनि जि मेट्रिक आनजाद होनाय बेनि गेजेरावहाय बर'फोरनि गेजेरावहाय जों टप सेथि मासिखौनो जों आवग्रिनो हादों बा बिश्वनाथ जिल्लानि गहपुर बर' गोजौ फरायसालिनिफ्राय कमलास गयारि बिथाङानो आवग्रिनो हादों आरो बेजों लोगोसे गोबां जोंहा डिस्टिंसन स्टार मोननाय आरो सेथि थाखोआव उथ्रिसारनाय फरायसाफोर दं। बेखायनो जों सानो जे बिश्वनाथ जिल्ला हिसाबै बर' बिजोंनि जि मेट्रिक आनजाद होनाय बेयो इसेबांद्राय जों गाज्रि होननानै जों सानना लायाखै। बिदिनो स्कुलाव थानाय समावथ' बिदिनो एसे खस्थ'आथ' सहायनांखादोंमोन नांनायालाय। थाग्रा जायगा बिदिनो गोजां बोथोरबो नालाय एसे बिदिनो गोजांनायखौ सहायनानैबाबो एसे एनै फरायबाय आरो सारमोननि रुल मथे होसोनो हायाखैबाबो सेथि थाखोआव उथ्रिसारनो हाबाय। बिदिनो सारमोना जेसेबां खस्थ' खालामदोंमोन एसेबां जोंबो नाजाजोबनो हायासै। सारमोननि माखासे रुल दंमोन बे रुलखौ जों मानिना सोलिनो हायाखैमोन आरो बिदिनो एसेबां खस्थ'थ' खालामदोंमोन खालामनाया, होमबाबो सेथि थाखोआव उथ्रिनानैबो गोसोखौ बारा गोजोननाय मोनाखै आरो पारसेन्टआबो एसे खम जाबाय नालाय बेनिखायनो आं साननाय बायदि जायासै आरोना। एसे मेथ्सआवबो एसे गोरा फैनाय बायदियै एसे पारसेन्टआ खम जाबाय आरोना। फंबायना जिउआव माबा मोनसे जानाय थांखिफोर दं नामा? थांखियाथ' बिदिनो साइन्सआव लानानै जिउआव माबा मोनसे मावहैनाय साइन्सआव लानानै डक्टरनि माबायाव सारमोनाथ' बिदिनो हाजासेखौ जेसेबां हायो एसेबां हेफाजाब होदों होनाया। जों रोङिखौबो सोंनानै लायो आरो सारमोनाव हाजासे जों बिदिनो रोङिखौबो
सारमोननाव जों बे थाफाखायो नालाय सारमोना बिदिनो ओमफ्राय जों हायिखौ सोंबाय थायो आरो फंबाया दिनै सेथि थाखोआव उथ्रिनो हाबाय माबायदि नाजानायनि गेजेरजों सेथि थाखोआव उथ्रिनो हाखो माने हस्टेलाव थानाय समाव सारमोना जोंखौ बिसोरनि लुगैनाय बायदि सानसेयाव जेनेबा 24 घन्टायाव बेसेबां घन्टा नों बिजाबाव थायोमोन जोङो फुंनिफ्राय फुंनि 4टासोआव सिखारनानै फरायसालिनिफ्राय 10टा बिदि ओंखाम जासिगोन फरायनानै 3टासो जाबाथाय जों भलिबल गेलेनायखौ भलिबल गेलेनानै आरो 5टा जाबाथाय जों फरायनानै जों लेखायाव बिनि मालाबा 11:30 फंबाया जिउआव माबा मोनसे जानायनि थांखि दङ मा जाहैगोन जेनेबा UPSC जाहैगोन बेनिफ्राय जेनेबा दिनै सेथि थाखोआव उथ्रिनो हाबाय बेनि गेजेराव जेनेबा गोसोखौ माबायदि मोनखो आरो मायाव जेनेबा साइन्स आर्टस कमार्स मायाव फरायनो सानखो इक्जामखौ लिरनो हादों जोंनाबो माखासे गोराबाय ओंखायनो आं फरायनायखौ लिरजोबनो हादों बेखौ लिरना फैदों आं गोसो जोंनि फरायसालियाव माखासे सारमोना फरायसालियाव जोंनि हस्टेलाव सारमोन नांखाबाय थायोमोन माखासे सार दं जोंजोंनो सारमोनाबो नोंसोर खस्थ' खालामफादों एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव 11 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं गोसो गुदुं फरायसा फरायसुलिफ्रा गुन गोनां सोलोंथाइ मोननो थाखाय एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव मुं थिसननो हागोन बाक्सा जिल्लानि बागानपारा सारियालिनि सानजा फारसे थांनाय लामानि साखाथियाव दं एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारा बे एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव नांगौबादि गुन गोनां सोलोंथाइनि राहा दं थिखानाय आयदा हिसाबै इंराजि आयदाखौ लाथारनांगोन बेजों लोगोसे एसामिस बड' हिन्दी नेपाली अल्टारनेटिभ इंलिश सायख'नानै लानो हागोन आरो पलिटिकल साइन्स एडुकेशन एडभान्स एसामिस एडभान्स बड' लजिक एन्ड फिलसफि इकनमिक्स जिअग्राफि एन्थ्रपलजि बायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन लोगोसे आलादायै बेसेन होनाङै कम्पिउटार क्लास लानो मोनगोन एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव एक्सपिरियेन्स एन्ड क्वालिफाइड टीचार्स बेस्ट एडुकेशन विथ एडोरेबल फीस education with modern technology. The admission fees charge would be considered for below poverty line and brilliant students. Hostel facilities for boys and girls बायदि थांनाय 2022 मायथाइयाव फोसावजानाय आसाम हायर सेकेन्डारि जोबथा आनजादनि फिथायाव बे एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारानिफ्रायनो अनामिका ब्रह्म मुंनि सासे फरायसुलिया 92% लानानै अल आसाम साबजेक्ट टपार जानो हादोंमोन लोगोसे बोहैथि बोसोर 2024 मायथाइनि थाखाय एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव गोसो गुदुं फरायसाफ्रा मुं थिसननो थाखाय फरायसालियाव फैनानै फर्मखौ लांफैनो हासिगोन आरो मुं थिसननो हासिगोन गुवारै मिथिसारनो थाखाय 9954505027 8011337530 नाम्बारनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन।